दा जोंनि बिसायख'थिनि गेलेनाया मानगोनां चिफ मिनिस्टारा बुंबाय थादों जोंबो गमामायैनो नुदों जे फुटबल गेलेनायाव बिरोधी हान्जानि फुटबल गेले फोथाराव गलकीपार गैयि बायदि मोनसे गेलेनाय जागासिनो दं। बिरोधी हान्जानाव गलकीपार गैया, गल पस्टआल' दङ। दा जोङो बिसिबां सोनो हायोसो हमथाग्रा गैया जोंनाव। दा खुनु हमथाग्रा गैया बिरोधियाव। नांगोलनियाव गलकीपार गैला, कंग्रेसनियाव गलकीपार गैला। जोङो बिसिबां सोनो हायोसो। ओंखायनो मा जादों एबारनि बिसायख'थियाव बिरोधियानो गैया नालाय इलेक्शन बायदिखौनो जों मोनाखै। दा गतिके रायजो राजाफोर जोंनि अंकआ क्लियार। जोंहा नरेन्द्र मोदी भारत सरकार जों दङ, आसामनि सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दङ, जोंहा बिटिसि सरकार दं प्रमद बर'नि दैदेननायाव। बे मोनथाम सरकारा जोंनि बिटिसिनि 35 लाख जनसाधारननि जौगानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन।